सार नोंथांनि 37 नं समस्थियाव सिखाव आरो दाखाथि हाबनाय जाथाय जागासिनो दं नाथाय पुलिस बिफाना दासिमबो बेनि सं दाननानै मोननाय जायाखै बिनि सायाव सारा मा बुंगोन? सिखाव दाखादा 37 नं सिडले समस्थियावल' जायो बे नङा। जों माखासे दिन सिगां नुदों जे गुवाहाटियाव टाउन गेजेरावनो नोङो हेलमेट गाननानै बाइक सालायबोनानै गोदोनानि माला सेनानै लांनाय गोबां खौरांखौ जों मोनदों आरो बिदि आफार आसामावबो जायो बहाबाबो जायो। जोंना नैबे चिराङाव बेबायदि जाथाया थांनाय 2000 मायथाइनि बिटिआर सुक्तिनि उनाव बे जिनिसा जायाखैमोनखाय जोङो एसे बोरैबा मोनफ्लांनो हागौ। अदेबानि बे बुंनानै जोङो बे जेंनानिफ्राय जायखारनानै थानाय बाथ्रा नङा। सान्थियाव सोरबाया असान्थि खालामनो नाजाबाय थादों। बिनि थाखाय पुलिस बिफाना बा बिफानारिया बेनिखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं। नाथाय एभिडेन्स गैया, बिथांमोननि सेहेराखौ सिनायनो हायाखै, बाइक नाम्बार गैया, जायनि थाखाय बिथांमोनखौ दासिमाव खालामनो हायाखै। नाथाय पुलिसा बिफानारिया बेखौ नाजागासिनो दं। जोबोद आं सानदों, मिजिं खालामदों जोबोद थाबैनो बै बिथांमोनखौ हमनानै साजा होनो हागोन। आरो जों बयबो पुलिसखौल' सोनारनानै थाबा जाया, रायजो राजाफ्राबो बहाबा बिनि माबा मोनसे सुराग मोनोबा, सुलुं मोनोबा बेखौ फोरमायनानै होनांगौ। नङाबा पुलिस बिफानाल' बोरैहाय खालामगोन बा बिफानारियाल' बोरै खालामगोन बा सरकाराल' बोरै खालामगोन, बेयाव पाब्लिकनि इनभल्भमेन्ट निस्सय नांगोन। आं सानो पाब्लिकआ इनभल्भमेन्ट जायोबा रावबो बेबायदि गोहो मोननाय नङा जे गाज्रि खामानि मावनो।